ओमफ्राय आं दायो अमा फिसानो आदार एसे होनानै लानो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय आं अमा फिसानो अमा गोरलै फिसा फिसानोबाथाय आं गुन्दै बारा होआ आरोना लोगोफोर, इदि ओंखाम संनानै गलायनानै होयो आरोना लोगोफोर। अमा फिसा फिसाया बाराद्राय गुन्दै होबोला जानो नागिरा नालाय, बेनि थाखायनो आङो अमा फिसा फिसानो ओंखामल' गलायनानै होयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय एसे देरलांबासो आं गुन्दैखौ होयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहानि अमा फिसा बायना लाबोनायखौ नोंथांमोना नायनोबा आंजों लोगोसे फैफाबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सोर सोरनि जायगायाव अमानि दामा बेसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। ओमफ्राय जोंनि जायगायाव अमा बुन्दा फिसानि दामानो जाहैबाय 5,000 आरो अमा बुन्दी फिसानि दामानो जाहैबाय 4,000 आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो माथाम लाबोखाबाय आरोना लोगोफोर 13,000नि। अमा बुन्दाया मासे आरो अमा बुन्दिया मानै लाबोखाबाय आरोना लोगोफोर।